Hả? Papa kìa. Đừng phát. Papa xem nè. Malah मोसानाय सोलोंदों. Kanan kiam Pak. Hah? Wala lại khơi. Burbak, siapa udah? Siapa nak? Này, Đi pegang bayang. Tuh. Na saydों na. Tôi thằng mà tôi chưa biết thay chứ. Ai này này. Thằng bà lại một ngày. Ăn cái thật cho thầy. Thao chết lại. Gila julung ibe na. Kita kupsia. Mà bắt được ai thật con ra đến thế nào. Sao chết rồi? Mấy Hai con ni. chết là dục nào cơ. Hay ni xem. Gangjima Singkauri. Nè, tulus. Ơi. Ôi, Naya kenta tau. tulus na. Barlia nolai. Psa senudeng kintu. Gigi gitar. Kulain haya. Masih. Mau ada casan. Sul dung muna. Tahu mah. Ayo jadi deh. Ro. Bongno thade. Ada. Tona dongmोन ara. Sin bara geli kaba. Sin bara geli. Ang na huni. Ang nubu. Urbaina. Oh benar dong. Singgi, magur, nasul. Nih, le. Mundur mas kene kabaina. Fुख्रि सारदों फुख्रि फिसा गाबोन देखायगोन लोगोफोर गाबोन देखायसै माखासेखौ फोरानजोबसै फाननाय नियम गैया ना होमबा Jadi didiku ya udah bra. Satu serjana ta. Ayo. Mama kalau nanti cak. Kam ya udah. Jadi kena selalu yang Lagi dia senang. mungkin. Wah, kena dulu. Iya, kurang. Wah. Kau nak mana kini? Mau malam dia. Kurla, dikan. ini kendala deh masing-masing sana gitu kan ya Kurla. जोगोनारजों ओमफ्राय बे ना गोरलै-गोरलैखौ मैथाजों ओमफ्राय बेखौ दाहाय फ्राय सिंखावरि फ्राय ना बारलि जेब नारजि होनानै ना बारलिया दाहाय माबाजों नारजि होनानै दाहाय नारजि होनानै फुदुंगोन ना बारलिखौ जुस फुदुंगोन नारजिजों जायगायावहाय नोंसिना जायगाया खाय सुखायावसो ना खाय संख्रि खाथायाव साम'आ मा itu सुखाय हाथायाव बेसेबां जाखो बेलाय फवायावलाय नैबे नाया 50 थाङो 80 90 लाखा बे ना फिसाया 80 90 ना बिसाल नालाय Bayang dong. नायखांबाय होखांबाय ओइ ये मामाय मा खालामदों नोंलाय हो मा खालामदोंलै मा खालामदों मामाय ओइ
Iya. Datang udah game. Gaरि सालायदों मामाया गारि सालायदों ha deh bel होलाय bel deh duduk deh bel हो साखुलायबावोसो मालाय साथाय नै साना हो माथो बुम बुम होनथार दे उदै सानांगौ नै जाम्बा सायो ओइ सासे बा टेब्लेटसो नायलायबावो रायहन दोननांगौलाय बा बोरै मा लादों मामि ये बिहावनाव फैदों बिहावनाव लोगोफोर बिहावनाव नै बिहावनि न'आ सानथाम जाफैबाय हाखर सारनाया नाखौल' देखायग्रोबाय हाखरखौ देखायथ'वाखै र' फुख्रिखौ गाबोन मोजाङै देखायनोसै भिडिअ खालामनानै मबाइलाबो आइफनसो नालाय दाबो बायनो हाथ'वाखै ओंखायनो मोजां नुनो नागिरा एकदम नैबे लामा बारबानो नैबे लामा जाहैबाय ओरै थांबाय बिजों थांबानो सांबान्दा बै एक्स बिटिसि नि चिफ हाग्रामा सारनि बिहावनि गामि बै सांबान्दा होनो आरो हाग्रामा सारनि बिहावनि न'आ हौ बे बिजोंनो नै बेजोंनो बेयावनो एकदम सांबान्दा जाजोब्बाय आरो बे फुरा बेनो लास्ट सोरखि खाथाया बेवहाय दंफैयो आरो आं बिहावनाव बेनो हा बिदिब्ला दोनथ'नोसै लोगोफोर औ बाय दसे समल'